खुलुमबाय आंनि गासै आइ आफा आरो बिदा फंबायफोर दिनै नोंथांमोननिसिम आङो बे ज्योति प्रेयार मिनिस्ट्रि चेनेलनिफ्राय आंनि गोरबोनि अननाय आरो सिबिनायखौ नोंथांमोननो आं बावहरबाय दिनै आङो नैबे अरुणाचल जोंनि भारतनि सिङाव थानाय नैबे हाग्रानि सिङाव आरो मोनसे जारिमिनारि थालांनाय मोनसे जायगायाव आं सफैदों जाय सदियाखौ आं खोनाबाय थायोमोन बेनि गेजेरावनो जोंनि जाय सदियानि सिङाव सान्तिपुर सेन्ट थमास पारिशनि सिङाव थानाय जोंनि अनसुलि सिस्टार पाउलिन नार्जारी जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टनि बिथांखौ आं लोगो मोनफैदों बिथांखौ आं गिबियावनो गोजोननाय लाग्रोबाय गोजोन्थों सिस्टार आरो लोगोसे आरोबाव जाय आङो बिजामादै जायो मानोना बिनि बिनानावखौ आंनि फिसाज्लानि गथ'आ मोनलांनायखाय दानियेल बर' आरो बियो आम्बिकापुर बर' काथलिक मण्डलनि गेजेराव बिथाङा सासे प्रसारक आं बेखौबो गोजोननाय लाग्रोबाय गोजोन्थों आंनि गासै आइ आफारि बिदा फंबायफोर दिनै बे जायगाया मा मोनसे हाग्राबारि गेजेराव आं मोनसे बेबायदि जायगायाव आं नुजाफैनाय गेजेराव माखासे मिथिनो मोननानै इसोरनि हाबाखौ मावखांनायनि उनावहाय आरोबाव सानथाम आरो सानब्रै रिट्रिटनि उनावहाय दिनै बे अरुणाचलनि सिङाव फैनानै मोनसे बे जारिमिननि थालांनाय बिनि सोमोन्दै आङो गावनो मोजां क्लियार मिथियैखाय सिस्टाराबो बे जायगायाव नायनो थाखाय आरो बिजिरनो थाखाय फैदों बेनिखायनो सिस्टारा फंनैसो गावनि सेबानि बे जायगायाव बे मा जायगा आरो बेजों लोगोसे सिस्टारा धोरोमनि खामानिनि गेजेरजों आरो बिथाङा जोंखौ अननायजों नाजावबाय बेनिखायनो फंनैसो सिस्टारा गावनि गोसोनि साननाय रंजानाय खुसिखौ बुंनो हागोन बयखौबो गोजोनथोंसै आं सिस्टार पाउलिन नार्जारी आङो उदालगुरि पारिशनि अन्दराव आंनि गामिया जाहैबाय काथरबारि आङो बिथिं सहैबाय गावनि जायगायाव मावालासिनो आङो तिनसुकिया प्रभिन्सनि ओमफ्राय जोङो तिनसुकिया प्रभिन्सआव जों बर' सिस्टारफोरा जों साथामल' आं ओमफ्राय सासेया ढेकियाजुलिनि सिस्टार जेरिना गांलारि नोंसोर बयबो मिथिगौ फादार गांलारिनि बिनि काजिन सिस्टार आरो सासेया जाहैबाय सिस्टार बिना बसुमतारी बे रौता धलापारानि दा जों साथामा जों बेयाव मावो सानैया अरुणाचलाव आंबो अरुणाचलावमोन नाथाय आं बे बाराव ट्रान्सफार मोननानै आं सदिया पारिशआव फैबाय आरो आंनि प्रभिन्सियाला आंखौ भाषा रोंनायखाय आंखौ स्कुलनिफ्राय जिरायथ' होनानै दा आं गामि गामि थाबायो गामि गामि फैयो जोंनि बर' गामिया दरथाम दङ आरो मिसिंफोर दं आरो दिनै जोंहा जोंनि ब्रादार दैमालु नार्जारीजों बिनि टिमफोर फैनायजों जोङो मोनसे रिट्रिट खालामदोंमोन बे रिट्रिट खालामनायनि गामिया जाहैबाय अम्बिकापुर बेयाव जोंनि बर'फ्रा 20 घरसो दङ मोजां जानानै थांबाय सानथामनि जों बे रिट्रिट प्रग्राम लानाया दा जों फैबाय नै बिथिं अरुणाचलथिं जोंनि आसामखौ नागारनानै नायबाव मोनसे जायगा दङ बेयाव बिस्वनागार बेयाव गोदो गोदाय जोंनि आसामनि जारिमिना दंहैयो जाहैबाय आरो जों बयबो मिथियो कृष्णनि हिन्जावा रुकुनिमोन दा बे रुकुनिनि बिफानि न' जागामोन बियो बेखौ मेनटेन खालामाखैमोन नाथाय दा अरुणाचलनि बे सरकारा बेखौ दा मेनटेन खालामगासिनो दं दा जों बे जायगायाव सफैबाय रुकुनिखौ बोरै खावनानै लाङा बे जायगा दङ आरो बे रुकुनिनि बिफानि न'आ दागासिनो दामेज जाजोब्बायमोन नाथाय दा अरुणाचलनि गभर्नमेन्टआ दा बेखौ मोजां मेनटेन खालामगासिनो दं बेनिखायनो जों दा बे जारिमिनखौ नायनो थाखाय आंबो गोदो आं खोनादोंल'मोन फरायनाय समाव जे कृष्णआ रुकुनिखौ हाबा खालामदों होननानै नाथाय आं मोजां मिथियामोन दा मोजां मिथिनानै बे जायगायाव जों सफैबाय जे बे जायगानिफ्रायनो श्री कृष्ण जायखौ जोंनि हिन्दु फंबाय बिनानावफ्रा बिसोरो माबायो इसोर होननानै मानियो जों बे जायगायाव सफैबाय दा बे कृष्णआनो नैबे जायगानिफ्राय रुकुनिखौ खावना लांदोंमोन आरो रुकुनिया सोरमोन बर' नामा रुकुनिया जाहैबाय अरुणाचलनि मानसियानो जाहैबाय दा बिनिफ्राय बे जारिमिना बेनोसै आरो ओमफ्राय आरो बिनिफ्राय आरो आं बेखौल' मिथिगौ आन्दायगाफोर दिनै सिस्टारा गावनि खोनानाय एबा फरायनानै मोननाय आरो बेनिफ्राय आंबो खोनादों आरो फरायना मोनदों दिनै आरोबाव जाय अनजाग्रा दानियेल बर' बियो
मोजाङै मिथिगौ माने बे जायगानि मानसि बे सदियानि मानसि सदियानि बर' आरो बेनिखायनो बे जायगाजों बे गुलि गुलि फैबाय थायो बेखौ बे एसे मोजाङै गुवारै जोंनो मिथिहोगोन होननानै आङो बिथांखौ खावलायनाय थाबाय खुलुमबाय गाव मा मावदों आरो बेनिफ्राय गावनि नामखौ आरोबाव गावनो बुंथिनानै लानो हागोन आरो बेनिफ्राय बे जारिमिननि सोमोन्दै एसे जोंखौ एसे गुवारै मिथिहोगोन खुलुमबाय आंनि नामा दानियेल बर' आङो सादिया सान्थिफुरनि पारिसनि आन्दाराव थानाय मण्डलि अम्बिकापुर बर' गामिनि आङो दा जोंनि गेजेराव आलासि फैनायखाय बयबो गोजाननिफ्राय फैब्ला जायगाखौ नायनो हांखुर जायो हिस्टरिकेल जायगा बोरै बबेथिंजाय मा दं नायनो लुगैयो बेनिखायनो आङो आलासिफोरखौ दैथायना लाबोबाय बे बिस्मनगर होननाय मोनसे जायगायाव बेहाय बिस्म राजाया गोदो बे जायगायाव दंमोन आरो बे जायगानिफ्राय श्री कृष्णआ बिनि फिसाजोखौ खावना लांदों बे राजानि न'आ गोदो एसे गोजौआव दंमोन दा दोबैलांफिनबाय बेखौनो बिनि थाखायनो बे जारिमिनखौ फोथांना लाखिनो थाखाय अरुणाचल सरकारा बेहाय इथा जाबनानै बे न'आ बोरै दं उनावहाय जानो हागौ बिसोर बुरखांनोबो जानो हागौ ओमफ्राय बेखौहाय बिसोरो लाखिनानै दोनबाय आरो मोजाङै माने बे साइड सारिगिदिं वाल होदों सोरबा खिलागोन हासुलागोन होननानै बिसोरो प्रटेक्सन खालामनानै दोनदों बिनिखायनो बिसोरो बे सारिगिदिं वालखौ होनानै दोनबाय ओमफ्राय कम्पाउन्डआ इसेल' नङा बिराद गिदिर कम्पाउन्ड दं बे पामवेल बारिखौ बारनानै बैथिंजाय मोनसे दैसा दं बे दैसायाव रुक्मिनिया दुगैयोमोन आदसा बे दुगैग्रा जायगायावहाय जेनेबा बिसिनि सान्थ्रिफोरा जेरै रानिखौ नेग्रा राजकुमारिखौ नेग्रा न'फोराबो होजोंनो दं दा ओमफ्राय जेरै रुक्मिनिया गावनि लोगोफोरजों दुगैनाय जायगा गासैबो इयानो दं आरो बे जायगाथिं दंजोबो औ बे जायगाथिं दं नोंथ' दा बे राजानि नोगोरावसो सफैदों जों दा बे राजानि जेनेबा न'नि एरियायाव जों दं आरो ना बे इथिंजाय मोनसे लामा दं बे लामाजों डाइरेक्ट थांबाय दुगैग्रा फुख्रिफोरबो दं नामा फुख्रि दैसा दं दैसा दैसा दं ओमफ्राय बे बिसोरो ग्रुबै दुगैयोमोन आरो सिख्लाफोरा ओमफ्राय बेखौहाय बेनि सान्थ्रिफोरा नेयोमोन नेनाय न'आ दाबो दं गोजौ गोजौ माबाया वाल बायदि ओमफ्राय जेरै आर्मिफोरा जे नेग्रा गोजौ गोजौ न' लुयोना बेफोरबायदि दं बेनिफ्राय कृष्णआ बे जायगानिफ्रायनो रुक्मिनिखौ खावना लांदों आदसा जारिमिनाव जों फरायनो औ जों जारिमिनाव फरायनो मोनदों आरो बे अरुणाचलनि मानसिया कृष्ण होनबाथाय एसे रागा जोङो जों जारिमिनाव एसेबाबो हमदांनो मोनदों गोदो माथो जेब्ला रुक्मिनिखौ लाङो अब्ला कृष्णआ जों जारिमिनाव खोनानो मोननाय बायदि अरुणाचलनि मानसिफोरनि दारिखौ फुना होदोंमोननो आदसा बिनिखायनो अरुणाचलनि मानसिफोरनि दारि रज'नाया एसे खम प्रायबाखौनो जों नुनो थाङा बिनि थाखायनो कृष्ण होनाय लोगो लोगोनो बे अरुणाचलनि मानसिफोरा रागा जोङो आरो कृष्ण हिन्जाव सिखाव होननानै बायदिसिना होनानै आरो बे लांनायखौ जों गेजेर गेजेर जों नुनो मोनो कृष्णआ जि लामाजों रुक्मिनिखौ लांदों बे लामाया दाबो हाग्रा गेजेर गेजेर दं मोनसे आलि बायदि जानानै दं जोंनिथिंजाय जोंनि गामि खाथियावबो दं बे आलिया मानोना बे आलिजोंनो कृष्णआ रुक्मिनिखौ लानानै थांदों हरन खालायनानै लांदों दा बेनो जारिमिना जाने बिस्मनगरआ बेनो जाबाय जे बिस्म राजानि बे नोगोर बे नोगोरा बिस्म राजानि नोगोर बे बिस्म राजानि नोगोरमोन आरो बे जायगाया बेनिखायनो बर'नि माखासे बै जायगाफोर बहाबा नोङो दहाय खादौ बेनिफ्राय माबाफोर जायगाफोर बबेथिं जोंनि सानजाथिंजाहाय बर'नि गोबां जायगा दं जोंनि हिस्ट्रियाव मोननाय जेरै जोंनि बर' साहित्य राइटार एकाडेमिफोरा जोंनि गेजेराव फैनानै बेफोरखौ गासैखौबो बिजिरदो जेरै खामलां खादौ आलुबारि मधुबन होननाय मोनसे जायगायावथ' दाबो बर'नि सिफुंफोरा रिंखांबाय थायो सिफुं रिंखांबाय थायो बिनिखायनो बे जोंनि बर'नि जारिमिनखौ नागिरनानै जोंनि राइटारफोरा फैयो आरो नायो बेरायनानै बिसोरो बर'नि बुरन्जिफोरखौ लिरो बे जायगानि सेरजोंनो फैबाय बे जायगाखौ जोङो सेरजों गारबोबाय बे अरुणाचलनि माखासे बे जायगाफोर बर'नि जायगामोन बर'नि जायगामोन गोदो बर'फोरा बे जोंनि सानजाथिंजाय बिथिंजों थायोमोन बेनिखायनो दा खोनानो मोनो राजा इरेगदाव डिमापुरावल' दं खिन्थु बे जायगायावबो बर'फ्रा रायजो जादोंमोन माखासे जोंनि बर' सोरबा बर' राजा फैबायमोन नामा
बर' राजायाथ' दा फैयाखै नाथाय बर'फोरा बे जायगायाव दंमोन आरो ओंखायनोथ' गासैबो दा नामफोरा बर'नि गोजा आदसा बे जायगाफ्रा दैमा दैसा जायगानि नाम बर'निनो मा जायगानि नामा जेरै आलुबारि आलुबारि मोनसे जायगा दं मधुबन होननायाबो बेबो बर'निनो बेनिफ्राय बिनि दैसाफोरनि नामाबो बिदिनो थांबाय खामलां थाबाय खादौ थाबाय बेफोरथ' सब बर'नि नाम बे जायगा बर'आ दाथ' दाबाय बर' दंना गैला दा बेहाय बर'आ गैला बिदिनो गोजान गोजाननिफ्राय खामानि मावनो फैनायफोरा थाफैयो आदसा दा बेखौ सोर कब्जा खालामना लाखो बे जाबाय अरुणाचलनि आन्दाराव थाबाय आदसा अरुणाचलनि अन्दागाफोर जों दिनै नाथाय आइ आफा बिनानावफोर जों दिनै बे मोनसे बिस्मा नोगोर होननाय जायगायाव फैदों आरो बेसेबां सैथो बेसेबां नंगौ बेसेबां नंखाय जों जारिमिनफोरनिफ्राय मिथिनो मोनो नाथाय जों सासे जिसुखौ फोथायग्रा होननानै नाथाय जों माखासे नैबे कृष्णखौ जोङो फोथायनो एबा जोङो गुबुन इसोरखौ खुलुमनो होननानै जों बे जायगायाव फैखायो नाथाय जारिमिननि थाखायसो जों बे जायगायाव गिदिंनो फैदों आरो नायनो फैदों बेनिखायनो अन्दागाफोर फैयो आरोबाव जों बे जायगाजों थांनि अब्ला बिथिं जों एसे नायनानै थांनि बिथिंजों जोङोथ' गोजान जाबाय समनि आल'खार जों बै खाम्फायाव माबायदि दं जोङो नायलांनि फैयो जों बे खाम्फायाव माबायदि जोंहा गोबां बर'नि जारिमिनफोर थालांनाय बेफोर जायगाफोरखौ जों दा माखासे मिथिनो मोन्दों जेरै आलुपारा जेरै खादौ बेफोरबायदि होननाय मोनसे जायगा बे अरुणाचल सिङावनो जों बे लामाजों फैदों आरो सदियानि माखासे बर'फोरखौ जोङो लोगो मोनफैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों आरो बे लामाजों नै बिस्मानि मोनसे बे न'मोन दा बे न'आनोमोन दा बेथ' बे न'मोन नाथाय दा गोदोलांबायना दा बे गोदोलांबाय जानांगौ बे न' गोदोलांदोंब्लाबो बे सिङाव मा दं जानांगौ सना रुफा मुनि मुक्ताफोर राजा हिसाबै राजानाव थायो दा बेफोरखौ नाथाय अरुणाचल सोरखारा बे गासैखौबो वालखौ कब्जा खालामना लाबाय दा अन्दागाफोरजों नै बे जायगायाव जों एसे नायनि मा लिरनाय दं जों दिनै बाहाय नुनो मोन्दों माखासे नै जोङो नैबेखौ नायनि रिमाइन्ड इन बिस्मनगर दा जों बाहाय माखासे लिरनायफोरखौ जोङो नुनो मोन्दों मानोना सुथियानि बै समाव जेरै जाय दा एनसियेन्ट प्लेट एन्ड जों बे माखासे लिरनायफोरखौ मोजाङै गोलाव दं बेखौ जों गासैबो फरायजोबनो हालिया जों अब्लाबो नोंथांमोननि जों माखासे फट' आरो भिडिअ लानानै जों बेखौ मिथिहोबाय मानो अन्दागाफोर बे माने डिस्ट्रिक्ट अरुणाचलनि प्रदेशनि गेजेराव दङ आरो दिनै जों बे थारैनो बेसेबां सैथो आरो बेनिखाय बिस्मनगर के प्राचिन आबेसेस बेनिखायनो जेरै रिमाइन्डस इन बिस्मनगर बेनि सोमोन्दै जों बाहाय मोजां मिथिनो मोनबाय अन्दागाफोर बेनिखायनो जों बे जायगायाव फैनानै जोबोर गोजोननाय मोन्दों सिस्टार नों माबायदि बे जायगायाव फैनानै माबायदि मोनखो आं बे जायगायाव फैनानै नायनो मोजां मोन्दों मानोना आं नुफेराखैमोन खोनायोल'मोन आरो जोङो लेखायाव फरायनो मोन्दोंमोन जारिमिनाव दा गावनि मेगनजों नुनायखाय गोसोखौ मोजां मोनदों आरो बिनि आरो गुवारै मिथिनो मोनबाय जोंबो बेदिनो खोनानो मोन्दोंमोन नाथाय जोंबो दा मेगनजों नुफैबाय आरो बे बिस्मनगर होननाय मोनसे जायगाखौ बेनिखायनो गासै आइ आफा बिदा फंबायफोर नोंथांमोना बे जारिमिनाव थानाय बेफोरखौ नोंथांमोनाबो सम सम नायबिजिरनो थाखाय फैनो हागोन आरो बे अरुणाचलनि गेजेराव जाय आलुपारा आरो माखासे खादौ बर'नि जायगाफोरमोन दा बेबायदिनो जोङो बेफोर नेरसोनफोरखौ जोङो नुफैयोब्ला जोंबो बे मिथिंगानि गेजेरजों बिफां लाइफां गोबां सोमखोर बिफां लाइफां बे अरुणाचलाव दं नै फारसेथिं बायदिसिना जोङो दाउसिन दाउला गाबनाय मोख्राफोरनि गाबनाय शब्दफोरजोंबो खोनानो मोनो बेनिखायनो दिनै जों बे इसोरनि सोरजिनाय मिथिंगा आरो नैबे माखासे जारिमिनाव थानाय बेखौ नायबिजिरनो फैदों नाथाय जों बे जायगायाव बेखौ खुलुमनो सिबिनो ना जों फैयाखै बे जारिमिननि हिसाबै जों खेबसेबाव जोंनि अननाय सिबिनायखौ नोंथांमोननो हरबाय गोजोन्थों